दिनै 23 जुन खालारनि बेलासिनि खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। हादरनि रादाबाव नोंथांमोन बयखौबो बरायबाय। अन्नानै हादरनि रादाब चेनेलखौ लाइक आरो साबस्क्राइब खालामना हो। नोंथांमोननि मोनसे लाइकआनो भिडिअ बानायनो थुलुंगा होयो। दानिया फैदो दिनैनि रादाबनि हेडलाइन्सआव। सेथियाव, बावैसो साननै सिगां बड'लेण्ड रादाब इउटिउब चेनेलआ हेक जादोंमोन। दिनै आरोबाव मिथिनो मोनो दि आर.बि. फिल्म प्रडाक्शन इउटिउब चेनेलआबो हेक जाबाय होनना। बे चेनेलनि मालिक रिया ब्रह्मआ ससियेल मिडियानि गेजेरजों मिथिहोयो। नैथियाव, समबाराव एबा गाबोन 24 जुन खालारखालि हादरगिरि द्रौपदी मुर्मुआ बिजेपिनि दैदेनगिरि आरो 7 समनि सोद्रोमा भर्तृहरि महाताबखौ प्रथम बुंथिगिरि महरै समायखिरा लाहोगोन। प्रथम बुंथिगिरि माने सासे प्रथम बुंथिगिरिया सासे अरायथा नङै बुंथिगिरि जायखौ गोदानै सायख'जानाय आयेन आफादनि गिबि जथुम्माखौ दैदेननो थाखाय सायख'नाय जायो जेब्लासिम सासे अरायथा बुंथिगिरि सायख'जाया। 24 जुन एबा समबारनिफ्राय जागायजेननो गोनां 18थि ल'कसभानि गिबि जथुम्मायाव गोदानै ल'कसभानि स्पिकारनि मासियाव सोर जिरायगोन दासिमबो स्रा जायाखै, जायनि जाहोनाव ल'कसभानि स्पिकारनि बिसायख'थिया 26 जुनाव जागोन आरो गाहाय मन्थ्रिया थाबैनो गावनि मन्थ्रि आफादखौ सदनाव सिनायथि होगोन। थामथियाव, आसामाव दैबानाया 4 लाखनिबो बांसिन सुबुंफोरखौ गोहोम खोख्लैदों। थैनायनि अनजिमाया 27 जादों होननानैबो जों मिथिनो मोनो। थाद'नाय गैयै अखा हानायनि जाहोनाव आसामाव दैबानानि स्थितिया गाज्रि जाबोगासिनो दं, जायनि जाहोनाव 89,300 उन्दै गथ'फोरजों लोगोसे 4 लाखनिख्रुइबो बांसिन सुबुंफोरनाव गोहोम गोग्लैयो होननानै एएसडिएमए एबा आसाम स्टेट डिजास्टार मेनेजमेन्ट अथ'रिटिआ फोरमायो। करिमगन्जआवनो बांसिन बयनिख्रुइ गोहोम गोग्लैनाय जिल्ला, जेराव 254,622 सुबुंफोरा बांलांनाय दैजों गोहोम गोग्लैयो। गासै रायजोआव 1,311 गामिफोरा लोमसावना दं आरो गासै 6,424.83 हेक्टर आबादनि हालामा लोमनानै दं, जायनि जाहोनाव गोबां आबादफोरा खहा जादों। दैबानाया 35 लाखनिबो बांसिन जुनारफोरखौबो गोहोम खोख्लैयो। खैफोदनि फिननाय महरै बिबानगिरिफोरा दैबानाजों जायगा सोलायजानाय सुबुंफोरखौ हेफाजाब होनो थाखाय 183 रैखाथि केम्प आरो 105 रैखाथि रानग्रा मिरुफोर गायसननायबो जायो। दासिमाव सा 3,979 गथ'फोरजों लोगोसे सा 4,215 सुबुंफोराबो बे रैखाथि केम्पआव आश्रय लागासिनो दं। गोहोम गोग्लैनाय सुबुंफोरनो जामुं, सावफाहामारि हेफाजाब आरो गुबुन गोनांथार बेसादफोर जगायना होनो नाजागासिनो दं। एएसडिएमए एबा आसाम स्टेट डिजास्टार मेनेजमेन्ट अथ'रिटिआ ओनसोलारि बिबानगिरि आरो रैखाथि हानजाफोरजों लोगोसे खैफोदखौ सामलायनो आरो गोहोम गोग्लैनाय सुबुंफोरनो रैखाथि होनो थाखाय मेंनो रोङै खामानि मावगासिनो दं। बेफोर नाजासेयावबो थासारिया गिख्रंथाव जानानै दं आरो थागिरिफोरखौ सांग्रां थानो आरो ओनसोलारि बिबानगिरिफोरजों फोसावजानाय रैखाथि बोसोनफोरखौ मानिनो थाखाय खावलायदों। ब्रैथियाव, इसर'आ फिन बाहायजाथाव लन्च भेहिकल पुष्पकखौ रैखाथियै ओंखारहोनायाव हेट्रिक मोननो हादों। भारतारि अख्रांमा बिजिरसं आफादा 22 मार्च 2024 मायथाइयाव गावनि थांखिगोनां फिन बाहायजाग्रा लन्च भेहिकल पुष्पकजोंनि आनजादखौ जाफुंसारै खुंफुंदोंमोन। पुष्पकनि थांखिया अख्रांमायाव मिशनल' लन्च खालामनायल' नङा, नाथाय आमेरिकानि शटल मिशनफोर बादि रोखोमसे फैफिननाय। बाथियाव, दिनै साउथ आफ्रिका उइमेन आरो इन्डिया उइमेन खेलाया भारतनि कर्नाटक रायजोआव थानाय एम चिन्नास्वामी स्टेडियामाव वान डे मेचआ जागासिनो दं। साउथ आफ्रिका उइमेन टीमआ टस देरहानानै बेटिं खालामो। क्रिकेट खेला नायनो मोजां मोनग्रा नोंथांमोना नायनो हागोन। एसेनोसै दिनैनि हादरनि रादाबाव। भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय हामबायसै। नोंथांमोननिसिम गुरैयै खावलायनाय, अन्नानै हादरनि रादाब चेनेलखौ साबस्क्राइब आरो नटिफिकेशन बेलखौ अन खालामनानै दोन हादरनि रादाबनिफ्राय नटिफिकेशन मोननो थाखाय।